आर'ज खालामनि। गोथां इसोर आफा, बे समाव गोरबो सिंनिफ्राय हामबाय होननानै बाख्नायदों। नोंनि अन्नायखौ जों जोबोद मोनगासिनो दङ आरो बे नोंनि अन्नाया बेसे गेदेर, बेसे गोदै। आफा, मोजांथार गाहाम देहाफोरखौ नोङो होदों। जोंखौ नोङो थख' खालामनानै बे थम्बु सिङाव ज' खालामदों। केबल जोंनि बे खुगाफोरजों नोङो हास्थायदों बाख्नायनाय राव। औ आफा, नंगौ। आरो बे समाव जों नोंनि मोखाङाव दथ्र जादों, गुरै जानानै फैदों नोंनि बाथ्राखौ ध्यान खालामनो थाखाय। औ आफा, नोंनि बाथ्राया गोथां। बे गोथां बाथ्राखौ जोङो ध्यान खालामगोन। नोंनि जिउनि हेफाजाबखौ नांगौ। आं नोंनि जानानै गसंबाय। आं गावखौनो दद्र खालामनानै लादों। आंनि गोसो इसिंनि दरखौ खुलिदों। नोङो राजा जदो। आरो आफा, नोङो नोंनि गोथार जिउनि बरदान, बे जाबाय विजडम एन्ड नलेजखौ आंनो ग्रेन्ट खालाम। खुगा गस्थिखौ नों स्पर्स खालामनानै गावनो बुंदों, आंनि इत्सा बायदि नङा फोरबु, नों गावनो नोंनि इत्साखौ आंनि खुगा आरो सालायनि गेजेरजों बुंदों। दाम गोसा नोंनि थैजों बायजानाय साफ्रोमनिबो सायाव नोंनि जिउनि दैदेननायखौ दो। फोथायनाय आरो बरसाजों बिबाय बासायग्रा प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै, आमेन। हामबाय।